जाय खामानिखौ दिनै थाखा फैसा धोन सम्पति गोनां सुबुंफ्राबो मावनो हायाखै बे खामानिखौ दिनै नों मावदों। एडमिसननि फैसाखौबो गावसोरनो होनोसैनो आइ। बेसे? 50,000। सिरि सिरि गोरबोनि खोथा नों बुजिहादोंना? ओइ ओइ जाबाय फै फै फै। सनाया माब्लाबाबो मानसिनि जिउनिफ्राय देरसिन नङा। नों जेब्ला गिदिर डक्टर जागोन आंखौ बिजि थुनांगोन हले नाथाय थाफ्लायाव थुनाङा बिराद मेवो। हरा होननोबो हाया फैया होननोबो हाया बेखौ जोंसो फोरोंदोंना। आगै नों गोनां डक्टर जाबाथाय बिल्डिं लुबा आं नायजोबगोन बेखौ थाइसेबो थाखा लाया आं नोंनिफ्राय। नों आंनि मा जायो? नोंखौथ' आं बेयाव दावराव खालामनो लाबोआखैना? ओंखारला। एसेबां अनो नों आंखौ जोबै। अख्रां गंसे। आंखौ थैजासे बिदिनो अनलांबाय था जोबै। आं जिउआव माब्लाबाबो नुफेराखैमोन सासे डक्टरा सासे पेसेन्टनो किडनि डनेट खालामनाय। नोंनि जिउआव दुखुखौ माब्लाबाबो जायगा होआ। सुख'फिनाब्लासो आंबो फैसाखौ हरगोन। थेंक इउ आइ आरो आफा आंखौ एसेबां खस्थ'यै बेबायदि डक्टर खालामनायनि थाखाय। फंबाय नोंसो आंखौ दिनै फोथांबाय। नोंनि अननायावसो आं दिनै गोदान जोनोम मोनबाय। आइ हाथरखिखौनो बिहामजो लांथोंसै बिमा। नोंसिनि जानो गोनां बिजामादैया बेनो आं बेजोंनो हाबा जासिगोन। बिसनि मुलि दंबा लाबोदो बुरै सानैजों जानानै थैनोसै।